তিনি বিসিङावबो ताबो गोबांमा मन्त्रि रंनि बिसिङावबो कक बांलायै देख्लायलायो सुक'लायो अंलाय तंमानि नतयै बता महिन बिनि खुबाय थांबाय जों ताबो खानाय नायलायाना रामसगो तिनि दफानि कगो ताबलराम न हामबाय हंके आबोनो सोंना मुसुङो ताबो आईपीएफ तिनि कन्डिशन रक ताबुक जों जतन नगै दङ आबोनो तै नों तामो साना मुसुं किसे साग्रा दे कखाय बरके हामबाय ताकु मेडिया न आं जखनते आईपीएफ तिनि जे मुभमेन्ट आं जे नखाय आब्रो हयतो नरक आनो बा आनि नगो फायै जेता आं पार्टी कताल योदा टिटी संसमानि जागाव आरो जथेस्थ आं नरंनो ओ ककनो हानानि बागा आं चेष्टा खालामके साबो साका जे आईपीएफ की बलराम देवरमा तंफ्रु उसुक उस्ट्रं तंमानि तै आं आईपीएफ तिनो जे सुजाब रखा जे बुंनो आं एडभाइस खालामके पार्टी जदि कसाय तंनानि हिंगांगांखाय आबो जत मिलुयै जेता नांकुक मांनि सामुंनो ताना नांनाय आ सामुंनो जों बारबानो प्रपोजल रखा आबो अंगाय सिगला फान जे त्रिपुरा राज्यबो कोनो पार्टी जे चांगा खालामैया ना जों लुखा जेता आईपीएफ तिनि सगां गोबांमा पार्टी आईपीएफ की हिंदी आईएनपी की हिंदी गोबांमा बररकनो पार्टी खालायके केन्तुबा थानाय जे सिस्टेमनो परिवर्तन खालामि आबो जों यो आईपीएफ तिरकनि अबदान दङो आपना आं थाका तिनि सारमेबार बाय सारेनसिनो दाव गजरा तंखौ डिफारेन्ट मुभमेन्ट खालायासाकमाया आबो कुनु ओ जागाव राजनीतिगत ब्रक बाय जों थोंगै तिनि मानथायनो जों तुयमाया तिनि मानथायनो दंनानै बागै लिडार अफ ब्लाइखना सज्य दज्य सामुं खालाय नांनाय ओ जागाव जों नं नय उपुरै निर्भर उंना हानिया नरगो तिनि उपुरै निर्भर उंना नांनाय आबो हाय कायसा पांचुअलिटी हाय गबा कायसा सारिगामा करिखा जेपुरुन जिबरक मन्त्रि मांखा एमएलए अंखा ताबुनरक साइमन 80,000 बेतन ओ बेतन चाचावै हिमिसे बरक एन्जॉय थाइतलायसिवो तुबा दफानि आं तिप्रलेन तुइमे फनो दफाना उनुन खायानो कय जेदिबा आं तिप्रलेन तुइमे फनो दफाना फनो उनुन खायानो केन्तुबा माइया आं ननो को खावनो थानाय 2018 जखनते सरकार फाइमेन यागुलो आरो कताल राज्य जेता तिनि डिविजन दङबा माननाय डिविजन कताल खाय रिफर्म खानिनै फुरु आरो आं कगनारमन दङ 5 बছর 25 বছর सिस्टेम रो उन्नति खालामैया ओ 5 बছर आईपीएफ की तामो उन्नयन खालामनाय आवन बागैनो किनि नाहारमुं जों डिफारेन्ट पुलामा सामुंमा तांलायग्रानाय दाबो मानथाय सकायाबो बादाग्रादि नै फुरुनो सारेनसि बाय सारमे बारो कोन सामा दं ब्लक सामने तिनि पन्चायत सामने तिनि बागनै साबो जों यां तिनि सार मेबारखै सावका এই जों आयुष पन्यार हरि दं तिनि यरो निनाबो नंको पन्यानि हरि दं नाना रकम जों हरि दं नै बर साता जाबनो जों खालायगिना नगा आंगाफोरनो थाका दाबो उ सामं तांनानै जराया जों जत्तनो साइमनो जों बय हिंगांगांखाय 12 दफा 13 दफा 18 दफा दाबि खायो जों तिनि दाबि खायसनो तिब्रालेन माना तिब्रालेन जत्तनो दंबाय गाबनि बागै जों तांलायगिराना निनि पार्टी तंखाजे दाबि तंनाय निनि पार्टी तंखाजे मन्त्रि तंनाय निनि पार्टी तंखाजे नों बयनोबो सुजुग सुबिदा दैमानाय हाय देबा जेमन आबो हायनो हा तंखाजे जाति तंनाय हा तंखाजे दफा तंनाय हिने आगि तिब्रालेन सालायफुरखा अक सालाया देबा हाय देबा निनि हासे करिगे निनि हासे बुइतलां थामैगे नों सागिरि किनो थागा खालायनाय हा माइजि थका थागा बरिसानाय हिनि हनलाया देबा निनि हा करिगे जेमन दा थाजा आंरो एग्जांपल ना मुजु ताबो खन्ता बासा राजन हा आंनो थारा मुजु और आइके तिनि सिनि सुदु दोसना मुजुया आइ राजन हा नों थारा नों ताव प्रडक्ट किशोर नों हयतो नों सिनाय गामियो ओ जागा आंना सिनाय हिनि मा दामानो आबो ताबो सरकार जागोन नाबले सरकार थाबो ताबो बिसरि बाकंगांखाय 10 सरकार बिनि जागोन हा कयजेदा
तेमन भाबिनो आं बो आईपीएफ तिना आगिनो बो बिसोर बानी खलाया नरक साइ बिसिक दिन तंया शेष मुहूर्तेव अबा हागिनो बायमा थांनाय अबा हाइजा अरो कतारो काइसा कक माजों सिने अरो हानि कक साखाबा हानि बागै हा मन्त्रि हिनिबो आईपीएफ तिनि इंगिनो मन्त्रि चंगै रजाखा फ्रुओ गोबां मा जों खोनाखा जे जिनि मानथाय सप्ताय सिनि जे हाव जे जों दखल खायतंमानि बुमुं करि रकनो बुमुं खलायनायनि बागै माने आमो रगले बसुक जरातै डेभलप नुकजाखा नों आबनो किसा सायदमान आव आप्रो जिनि सार सेन्टि थाका जेप्रो सरकार गठनंप्रो जोंथ डेपुटी सीएम जेता दाबि खालामनाय डेपुटी सीएम आलिया गांगाय अनेक बरम रेभिनिउ दफ्तर मा गांगाय चिनि बरम बागै काहामनाय सामान हेरेबा आबनो बुले गाय जे निने राजेश्वर दत्त हायागाबा रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जे मन्त्रि माखा थरकनो कोना गोबां मा बररक जेता आं 10 कानि तंमनि 10 कानि मा आं अलटमेन्ट खालामनानै आं 5 कानि तंमन आं 5 कानि अलटमेन्ट खालामनानै सरकार तो सा थाया किन्तु चिनि मन्त्रि साब थाका नरो अबा हाय ताबुक सुजुगमानाय ताबुक आं जे खालामनानै खरसा जे थानाय सिटेन सरकार 3 गन्दार मानि आ रुल आ आइन आबो कुनु चेन्ज खाजे बुं कैबिनेट चिनि सार अनेक माने सारेन्सि देबरमा अनेक काफ्राका किन्तुबा आबो कुनु कोन कागज सुगलिया आबन बगैनो खाइ ममाया कारण तागै माने ब राजेश्वर दप्तरनि मन्त्रि मन ब रेभिनिउ दप्तरनि मन्त्रि मन नों कैबिनेटनि बिल थारा कैबिनेटनि डिसिजन थारा नङाबो तुइमे हबले इनके आबो सोंसाय मांखा जे आ बरगनो हानि सामुं खायनायनि बागै बाजार जाबखानो सामुंगो नांलिया खायसिबले आ थागनाबले कैबिनेटनि थानि खमता बिन थानि खमता करि जाबो परिष्कार इनके ताबो पाइथा खायनो जों मालाय खांके डाइरेक्ट नंबाय मोखांनाय सिखलाय जों कक्सालायनाय ताबो मेबारनो तो चिनि मन्त्रि मेबारनो तो तिख्लाय रेखा हनाय आवाय इंगै दंखा इनके आबनि बिसिङाव ताबो गोबां मा लुकुरक साइ दङ तिनि रवीन्द्र भवनो चिनि मन्त्रि मेबार कुमार रिंहिनो ओमफ्राय यांगो राज भवनो चिनि मन्त्रि एनसी संनो रिंहिनो जा जागाव चिनि मन्त्रि मेबार तो खबजागलिया इनके ताबो निनि फाइसिं काइसे साइमानाने मुचुं माने इंके मन्त्रि मेबारनो नर जाखा इंके चिनि तिप्रासानि बागै एबाके आईपीएफ तिनि बागै कुनु देरामुं तो दे दं आबो देरामुं कुनु करै आरो मुंसा देरामुं करै देरामान हिंगांगांकाय बोनो बय एकता बरसा खाया बय बिसात खायाबो खरका सिगि तब्रक मन्त्रि हिंगांगांकाय चिनि बरक हामारेंनाय चिनि मानथारक मालाम मेकेन्टुबा आ सामुंनो बखाया आवन बगैनो बतिनि प्रस्ताबा मांखा बा ओ जागावनो बतिनि जे तिख्लाय रेजांनि नांखा आबो क्लियर जों नुगै दंखा जेता आंनो खायसा कक थागोन बौ थानायो जेता नोंथुंजामान करिबा आंकिजा ओभार कक थागिनायजा थानाय 2015 वो ओ तिप्रालेन नो दाबि खायलाया मिनो चित्तरंजननि दल बाय मेबर कुमार एनकिनि दल कागलाय दु आर आबन परेके 2016 वो अंकांका तेइसा मिनोबो अगुरनि दल बाय मेबर एनकिनि दल कावखा कायदा शेष महर तो मेबर एनकी लेताय कागलाखने बुइबान सुमनि दा हमने दुई मन्त्रि बरनो पार्टीनि बो सुप्रीमो मा खरसाकाय जनरल सेक्रेटारि खरसाकाय प्रेसिडेंट नकाय केन्तु तिनि शेष महर तो फाइनल तामुखा एनकी बे मेबर कागलायसु ओके दिबा गां आबो तामबागे काखानर ओसायमानो मेबर कुमार जमा आईपीएफ ति तो तिनि तिब्रामो थावत लांनानै बागै कन्विन्स खाइमां दंगो ओंखाय किसु सुख बररक तिब्रामो थाना हामजै गया गांगांकाय तिनि आं सानाम जमाखावसै बजे तिनि मीटिंग रिंखाता 16 तारिख आर बरफ थांगामो ब मन्त्रि इंगाय बुजिखा ब ताब बर्तमान जदि मन्त्रि तंग बरफ थांगामो कारण मन्त्रि निचे मारा आं सानजा थांगोने 20 থেকে 25 জন दिन क्वार्टर सालब्रुम ब्रुम ये बररक आके तिस्राबता खायु आमबागे थां साकिरि लोन सुजुग सुबिदा गा बररक मा हनु आरो नरगो साकिरि नाखाय नंगो लोन नाय नगा आसु तंखांगांगाय बेबा खाय तंगाय इब्रालेन जुद्ध का साफ खायना हिने आं बिथिं माराव थाबरने बरनो कुदुगै थाया नगा कखाय हायनो तिनि सार मेबार बो जेसबो बरक रिं तंदि कारनि जागो नों गतै का हामरै माने नि थानि फानकरिका दिन लगी बुइथांलिया
kok bujiga engke tabuk sar mebar tamung senai kaisana bini lama ibramo thau thangai ITF tini biriti kok sacinai he gaba dati to khona samjong ma bagai ang tini mundri tiklai ka unai kok sacinai obo simi bin lama abono karte bin kun lama krike engke tabuk bo tipramo thau thangkang ke bini leadership bahai ingno abo to ang taji 2000 to doang bong paraono boroma sora satya ang jepuro reli khlai jongpuro ang thangpuro khomjago are norok mebar thono ti seri ho norok sajak no 시팀이 내다로 본다. 너 내면 뭐 사지 매고 너무 발사온 소. 그러니까 양 사가 아래 버럭들이 빼는 걸 거기 디바. 버럭들이 빼는 거 카티로고 사르메버송 함여하는 거나 이니도 뭐 카티로는 빌리 아바 그냥 뭐는 프로다 카티. 걔도 세스 모르고 앙마완 수가 아버럭 삼아서 낭신라. 거기가 그러니까 다부 건강강가 아바 앙또 누구리 동고 뭐또 단타고 타는 버긴 못 쳤다 그러냐. 그러니까 아원 버긴요. যারা ফারেন চিনি গ্রুপ দংনার বড় খামজাগলিয়া 뭐 থানা থানি যত দল নসুদ সবাই তেলাঙ্গা নাইও আউন বাগনো মো পরিষ্কার যেটা নুখা একচুয়ালি ব্রংনি লিডারশিপ লাইকনো কমিং খাবার পিতুল মানি কমিং কা হামলি আউন বাগন তিনি বড়রক ওমা সাগলাই নাংতা বেলে বেলে খা হামবাই দারানো जोंनो निनि जरा केसेबो फानो जोंनो जरा रमानि बागै जों मानखांके ताइबो बिसिंनि कग्रकनो साइमानानि बागै जों नंबाय मालायै जों डाइरेक्ट कक सालाया ना ता ঠিক আছে हामबाय